माने मा जायोलै जे मानेथ' नोंथां गल फ्लेग जायोलै एमबि माने मा जायोलै एमबि माने हिनजाव जायोलै नोंथां लोगोफोर इयाव सुटि खालामबाय दं बेसरफोराव मा सिनेमालै शर्ट भिडिअ मा शर्ट हा बेखौथ' शर्ट भिडिअ ओमफ्राय सिनेमानि नामा मा जागोन इयो मा जागोन मा सिनेमा माबा बोरमा नेनाय ओरैनो सिनेमा नामा बोरमा नेनाय गेजेर नांबाय नामा भिडिअ बानायनाया खै मिनिट जागोन इमा केमेरामेन ना इयो ओमफ्राय एक्टर जोबसिगोन लोगोफोर नुसिगोन आरोना साननैसो मा होनोमोन अजय नार्जारि अफिसियेलाव ना गासिबो नायबानो जाबाय लोगोफोर सापर्ट खालामना होदो नुनायाथ' नुदोंलै नोंथां माबोरै जाबावगोन आंनि गोसोआसो सेस संख' जाजोबबाय नोंथां मोनसे कुइसन सोंदों मा कुइसन नोंथां जिएफ माने मा जायोलै जे मानेथ' नोंथां गल फ्लेग जायोलै एमबि माने मा जायो एमबि माने हिनजाव जायोलै नोंथां नंगौ बिराद साफा माबा हिनजाव जोंनिया एसे रोंनाया एसे रोंहां जादों एसे माहाजोन जाबायना आंबो बेसर बागान बेसर होनानै एसे माहाजोन जाहांदों नों आरो आंनि बोरमा मोसौ नागारबाय थायो आंनि बेयाव बोरै जादों बिदिबा टुरिस्ट लानायफ्रा माबा बोरमा खावनो नागिरदों नै बोरमा डिरेक्टरा नै बोरमा खावबाय दं नायलांबाय था लोगोफोर दा माने बेसर बाराव बोरमा होनाय लानो नागिरदों आरोना इसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो नै बोरमाया नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जातफोर गिदिंया जोब्बाय माला खारगोन बायदि डिरेक्टरनिफ्राय एसे खोनासंना लादो आरोना नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो जोंखौ अननानै नोंथांमोना गाबोन सबनियानि गेजेरजों बेसरबारिनि बोरमा नेनाय सर्ट भिडिअखौ नुसिगोन आरो नोंथांमोना जेनेबा मा चेनेलाव नुगोन अजय नार्जारि अफिसियेल बेयाव नुगोन आरोना इयाव नुगोन नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायदो आंखौ अननानै दे होमबा लोगोफोर बेलायाव थांलायनोसै जोङो नायलांबाय था